देखो भुटिया भुटिया लगছে ना डेनी जस्तो छैन डेनी के वजह से डेनी हाँ डेनी बानायनो नागिरदों मेहेरनि टपिकखौ हमनानै मार नुदों आंखौ हेलो एवरीवन गुड मर्निं स' जों दा थांनो ओंखारदों मायाव थांगोन जों जिर' ना जिर'आव थांगोन नै जिर'आव दा थांगोन मोना सहैगोननो ओमफ्राय गाबोन जों 0 पइन्टआव माने बेरायगोन आरो बरफआव थांसिगोन बरफआव जीरो इधर दुकान है क्या सर रेड बुल चाहिए मुझे खरीद लेते हैं थांनो ओंखारदों नोंसोरो गाबोन मोना सफैगोन जोङो माबा जीरो बरफआव नॉर्थ सिक्किम 0 पॉइंट योंगथंग वैली हाँ हम लोग कल रात को पहुंच जाएंगे शायद तो फिर ना हाँ बिदि पेकेजाव थांनो हायो आरो ना गारि थानाय जानाय साबबो गारि ड्राइभारानो खालामजोबगोन आरो ना रन्जु ओमफ्राय मानसि बुरजाबा एसे बांसिन लायोदां ना दा जों साब्रैजोंखाय जोंना 16,000 ना 16,000आव जाबाय आरो 1 नाइट पेकेज ओमफ्राय बेयावहाय जोङो माने 18,000 सो लायो औ बे ओमफ्राय 16आव मोनबाय आरो जोङो 16 नङा 20 नो ओमफ्राय डिसकाउन्टआवसो मोनदों आब'नि मानसिखाय जों बिसोरो माबानो 18,000आव मोनदों बिसोरो मोनदों 18,500 मोनदां आलु मोना आलु ओमफ्राय दा जोङो हजों थांनानै मा होनो लामायाव मोननै भिउ नुलांगोन होनदों ओमफ्राय आरो हजों डाइरेक्ट गाबोन बेरायहोसिगोन आरो 0 पइन्टआव बरफआव थांनि फै जोंजों लोगोसे ना फैदो होमबा लोगोफ्राबो जोंजों थांफाबाय थादो जिर'सिम रेड बुल लाखालायबाय नङाबा आंना हांखोन मोननो नागिरा लोंना लाखानोसै मोनसेल' औ नांबावगौ लायबावनोसै आं बेलाय बट होनांगौ आं हारसिं थोआ दे गारि थानायसिम एसे थाबायलांनि मा होनो एक्चुअलि बे गारिखौ माने बेसिम सोआ आरोखि बिसोरना बिराद नियम निथि दंहाय माने एकदम स्ट्रिक्टथार माने ओरैबायदि फाइन जाखायो एसे माबाबानो बिराद ट्राफिक पुलिसफोरा माने मोजां आरो एकदम रुल्स रेगुलेशनफ्रा बिराद बुरजा फाइन नांखागौ एसे उल्था फाल्था जाबानो फै लेथ्राबाबो गारथ'ना फाइन लाजालाबायगोन गिलु जोंलाय माथो माय गड मेहेर हिट सुपार हिट नै दिनै बे सानैया मासे एखे नायलाय रन्जिजों मेहेरजों मासे एखे बिदाङा हनै ओमफ्राय ये मेहेरनि भिडिअआ दीदी या काय गुंडा जैसे लागছো नी देखो भुटिया लगছে ना डेनी जस्तो छैन डेनी के वजह से डेनी हाँ डेनी भेट्नु पनि नोंखौ केस्तो लागेको मा जाखो बेयावनो गारि नेबाय थानायावनो फटक लानोसै आंखौ मादि नुदो नायलाय मेहेरखौ नायलाय मेहेरजों थानांगौबा थैलांगोन मिनि आयु बिराद गोबाव जोरगोन खांबायहाय लोगोफोर फुनोसै जोंना दा थांनो जाबाय पारमिटआ सफैबायनो ओरैबायदि गरम बिसिनि ड्रेसा हाबा दीदी हो गया मेरा खोल दीजिए जाने वाले हम लोग गाड़ी आ गया हम लोग मतलब उधर नॉर्थ सिक्किम जाने वाले हैं हाँ बाप रे लेट नहीं होगा हाँ इसलिए अभी परमिट मिला है ना लेके आया है ना इसलिए एक बार देखो और सबको हाय बोल दो आने के लिए बोलो सबको नेपाल ना सॉरी सिक्किम घूमने के लिए और उसके बाद यहाँ का ट्रेडिशनल ड्रेस पहन के फोटो सेशन कर लिए हाँ बहुत अच्छा है बहुत ऐसे वाला बहुत अच्छा है सुंदर है थैंक यू बाय बाय बहुत राम्रो लागिছে राम्रो लाग्यो भेटेर पुरा राम्रो लाग्यो थैंक आप लोग भी आसाम आइयो आपको छैन अब जान्छु ल नेक्स्ट टाइममा आसाममा आउनु ल
बेवहायबा गानफैयो ड्रेस टेक केयार बाय बाय गाहायाव जोंना गारिया लेट जाबायनो फट'शुट दायो जों ओंखारनोसै थांनोसै Oh my god Oh my god Finally dayo entry जासिगोन North Sikkimआव Oh my god Seven sister no seven sister No Seven sister Wow Woo live जादों ना नेट मोनदों हा नेट मोनदों औ मबाइला थाबबायना नै जेबो नङा इथिंजाय ओइ थांलाबायना Seven sister waterfall नायदो बयबो नै Ruang Ha? Maka? Sisterखौ नायबाय जों दा थांफिननोसै So everyone finally जों दा North Sikkimनि हटेल डल्फिनाव ओंखाम जानोसै आजाव पागल नै हटेल डल्फिन North Sikkim थांनोबा मा खालामदों मिथिबायना हारसिं दुखु मोखांसिम ओमफ्राय आंहाबो मोखांसिम मानसिफ्रा बेसेबां गोजानाव एकदम दुखु जाबाय आं सोरबा सासे टिमाव सोरबा सासे मुडअफ जाबा आंना बांसिन आं मुडअफ जायाखै एक्चुअली माने मैयानि लामाया बिराद मोजांमोन हा नाथुला थांनाय लामाया बिराद मोजांमोन सब फ्रेस ओमफ्राय इनि लामाया एसे गेदा गेदिया अभार ओमफ्राय एसे गाज्रिबो ओमफ्राय आरो स्पेशली गारिया माने आथिंफोरा कम्फर्टेबल मोनाखै ओमफ्राय मा होनो आंहा खर' सादों ओंखायनो मेंदों माने आङो आरो उखैदोंबो ना जाबा हेल्दि जासिगोन आं ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर बे जोङो गेंटकनिफ्राय जों दै बथल बायनानै लाबोयोना बेखौहाय नर्थ सिक्किमाव सोनो मोना बिसोरनि एक्सट्रा बथल बायनांगौ ना दा जों बेखौहाय नै दामि मोनसे बथल थायोना एसे बेखौ बायनांगौ आरो जों दा बेखौ बायनानै सोनानै लांनोसै ना मा बुङो जाबासो एसे होनानै फैसिगोन आं फैबाय जों अमा बेदर जागोन माने अमाखौ आलु फ्राय बियो दो चिकन दो पोर्क हाँ हो जाएगा अमा मोननै दाउ मोननै Babre, masih turis pina babre. Wow. Oh my. Favorite waterfall item. चलो मैं आ जाओ इधर फोटो खींचा लेती हूँ मेरी गुस्सा टेंग नहीं ठंडा बहुत है जल्दी आ जाओ अब चुंगटांग जी मजांग चुंगटांग है ना ये भैया नहीं वाव माने फट'आव जेनेखा नुयोना बिनिफ्राय रियेलाव साबसिन आरो ओइ नै हाजोआ खारदों ओइ आइ चुंगटां मुझे मा गौने ना चलेंगे बाबा नाहरनो हागोन नै जायो दाउफोर बायदि नायलाय लामाया हनै गाहायजों ओरै
लाबाय बेयावहाय भिउखौथ' नोंथांमोनाबो नुबाय रियेलाव बिराद साबसिन मबाइलनिफ्रायबो ओमफ्राय नै दसेनो माबा निहिर बायदि खुवा फ्रि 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 अखासोना बरफसो हमनो हाया फ्रि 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 गोलैबाय आरो दसेनो नै दसेनो खुवा जाजोब्बाय नै सेस दसेनो नायलाय मादै बिरबोदों बेयाव बिबारबो दं नायलाय नै इथिंजायबा आरो थुब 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 निहिर गोलैबोदों डांस करके जाना था मुझे भी ठीक है रुका दो नहीं तो सफैबाय लाचुं बिराद मोनाबाय आरो खै घन्टासो लादोंथाय लामायाव लाचुङाव सयथा जाबायथ' नै औ सयथायाव सफैदों लाखि भिउ नायबो आरो 6:30 to 6 घन्टा 6:30 बिराद मोजां जायो गाबोन सानावसो नोंथांमोननो मोजाङै माने माबाफोरखौ देखायनो हासिगोन आरो दाथ' नै अखाबो हादों एकदमबारे जेबो नुला लामाफोरखौनो नुवा आजा अबे जोंना हटेला अबेनो जोंना बेनो थ्रि सिजोना आच्छा वाव बिराद सुंदर जायगा इदि खोबना दोनसिगोन हाँ बात करने में ऐसा लग रहा था हाँ थैंक यू असम का है बोल के पता चला ना